बाथ्राखौथ' आंबो मिथिगौ नाथाय आंनि गथाथ' साननो हनो हानाय जाहैबाय नालाय दा बेनिखायनो आं बुजायबाबो लाहोनो हादिया माथो बेनिखायनो आं एसे बेले बेजेयाव गोलैनानै दङ। बहाय मोननैल' राहा दङ। मोनसेया जाहैबाय सानस्रिया आंनाव बिहामजो जाफैनांगौ आरो मोनसेया जाबाय लांनाय रांखौ आंनो बे सप्तानि गेजेरावनो फिदिंफिननांगौ। आदा आयदैलै लासै लासै थांनोसै थौ फंबाय आं हानाय नंलालै आदा जों माला गामियाव थांफिननो मोनगोन आदा नों आफामोनखौ बुंना लासै थांसै थाबायनो हानाय नङा आं हानाय नङालै आदा फोरबो गैया नालाय नोमफायाबो दहायनो थांदों मुलि लायनो दाबो सफैया। नोंसोर बेबायदि गोजाम दौथिखौ गारनानै बेबायदि गोदाव सोराव हादानाव फैनानै बेफोरखौनो मोजां मोनोबा दाना नुदों माबायदि जादों दाबो जायाखै। बिन्दोआ दा साधारन मेलेरिया बेमारसो जादों मोजां हस्पिटालाव लांबानो हामगोन। नै आफा दैया लोंदो। फंबाय दैखौ लों। आं थांना थानो हानाय नंलालै आदा। फंबाय नों मानो बिदि बुङो? नोंसोर आंनि थाखाय बहुद खस्थ' मोनबाय आदा।